खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि बिलाइयाव गाहायै सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनो थाखाय आं नुजाथिदों। आं गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ जे UPPL आ 6थि गायसनथाय सान फालिदों। UPPL राजखान्थि दोलोआ गावसिनि 6थि गायसनथाय सान फालिदों। 6th एनुअल बेनिफ्राय रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि थाखाय गहपुरनि टंगियायाव आगु NDFB-नि दाबि। NDFB-फ्रा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय मुखाल खालामनांगौनि थाखाय दाबि खालामगासिनो दङ। एमबाथायाबो NLFB-नि लिडार बिनाबो दाबि खालामगासिनो दङ। बिनिफ्राय जाबाय मा जे थाखो 10नि मुं थिसननायखौ अनलाइन गेजेरजोंसो जागोन। क्लास 11आव जा एडमिशन बेयो अनलाइन सिस्टेमजों जागोन। बिनिफ्राय आसाम मिजोराम सिमनायारि दाङाबाजिखौ लाना दरनै रायजोनि मन्थ्रि थाखोआव सावरायदों। बिनिफ्राय जाबाय नुमलीगड़ रिफाइनारि लिमिटेडआ 2020-2021 मायथाइनि मुंदांखा मुलुगनां आबहावानि साबसिन बान्था मोननो हादों। बे नुमलीगड़आ एनभायरनमेन्टेल फ्रेन्डलि खामानिखौ मावदों बे थाव सोदांनायफोराव आरो बेनिफ्राय लकप्रिय गोपीनाथ बरदलै बिरखं गाथोनाव आदानि ग्रुपनि गोख्रों बिथोन। दा 99 बोसोरनि थाखाय भारत सरकारा गुवाहाटीनि बिरखं गाथोनखौ आदानि ग्रुपनो लिजाव होदों। फाननाय बादियानोसै। बिनिफ्राय उग्रपन्थी एबा थिउरिया सोदोबखौ लाना बिधान सभायाव दुंहाव थासारि। सानै MLA-खौ सासपेन्ड। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। बेनिफ्राय अनलाइन बिजिरनाय होनो थाखाय गोजौसिन बिजिरसालिनि बिथोन। बिसिखौ मान खालाम नङाबा जेलाव थां। बे गोमोथाव रोखोमनि बेखौ नोंथांमोना फरायबा मिथिगोन जे अनलाइनजोंबो बिसार खालामगोन भार्चुएल राहाजों आरो। बेनिफ्राय रादाब दङ मोनसे बे खेलानि टकिअ अलिम्पिकआव भारतनि हौवासाफोरनि हकि हानजाया ब्रन्ज मेडेल देरहाबाय। दा हिन्जावफोरा ग्रेट ब्रिटेनजों गेलेगोन। बिसोरबो देरहाबा ब्रन्ज मेडेलखौ मोनगोन आरो। बेखिनियानोसै दिनै इंखं रादाब बिलाइनिफ्राय। बिनिफ्राय जोङो थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ गिबियाव जे 41 बोसोरिया खरांगर बछर हकि अलिम्पिक पदक जय भारतर। मैया टकिअ अलिम्पिकआव भारतनि हौवाफोरनि जि हकि गेलेग्रा दोलो बिसोरो 3थि बान्था जि ब्रन्जनि बान्था बेखौ मोननो थाखाय गेलेदोंमोन आरो बेहाय बिसोरो देरहासार जादों। बेखौनो बुंदों आरो जे बेसेबा बोसोर खरांमोन बान्थाखौनो मोनाखै गेलेहैदोंमोन गेलेहैनायालाय नाथाय बान्था मोनाखै। 49-19 बेसे 49-59 जादोंमोन आरो देग्लायसो बियो जाफिनबाय मोनबाय 59। बिनिफ्राय आइजोलत मन्त्री अतुल बरार नेतृत्वत असम मिजोराমৰ उच्च पर्यायर बैठक। मिजोरामनि राजथावनि आइजलाव अतुल बरा आरो अशोक सिंहाल बिसोर सानै आसामनिफ्राय थांदों आरो ओजोंहाय नि गोजौ थाखोनि अफिसारफोर आरो मन्थ्रिजों लोगो नांनानै सावरायदों सिमना जेंनाखौ लानानै। অসমে প্ৰত্যাহাৰ কৰিলে ভ্ৰমণ সতৰ্কবাণী।
दा जि दाथां मिज'रामाव दाथां बेनिफ्राय सिमनायाव दाथां होननानै सांग्रांथि होदोंमोन बेखौ बोखांनानै लाबाय मैयानि आलोचनानि उनाव। बिनिफ्राय तहलदारी आरक्षी बन बाहिनी नियोग नकरे दुइ राज्य मोन्नैबो रायजोआनो पुलिसबो ओमफ्राय हाग्रा बिफाननिबो मावथेफोरखौ बेहाय पहेरा होनो दोनला आरो। बिनिफ्राय बेखौनो बुंदों जयै हिमान्तले कोनो बाहिनी प्रेरण नकरे। सिमनायाव आसाम मिज'राम सिमनायाव मोन्नैबो हादोरसायानो गावबा गावनि फायखि हान्जाफोर बा पुलिसखौ पहरा होनो दोनहरनाय नंला। राज्यत 1 लाख टकार बिनिमयत 4 लाखर जाल नोटर अबाध बिहा आसरित 1 लाख रां हो आसल रां आरो 4 लाख जाल थाखा लाबो नों बोरैहाय बाहायनो हायो बाहायबे ओरैबादि बेहाय सासे बर' आइजोबो दंफायो बे गाज्रि खामानियाव। बेनिफ्राय जाबाय मा लाभलिना हिमाय करियाय होना गौरव जी दिलेव हदाय कमहै थाकिब। बेनिफ्राय कংগ্रेस বিধায়কসকলৰ आत्मा मोर लगते আছে फरिद्रहे तात आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ मा सेन्सआव बुंनायखौ बुजिस'नो हाला जे बुंदों मा कंग्रेस বিধায়কসকলৰ आत्मा मोर लगते আছে फरिद्रहे तात मोदोमासो बैहाय जिउआ आंजोंनो दङ बे। बेनिफ्राय भारतले आरो एति रूपर पदक मल्ल जुजारु रबिर कृतित्वत गौरवबिद डेक रबि बेयो रेसलार मल्ल जुजारु बेबो बान्था मोनदों नाथाय बियो रुफानि बान्था मोनदों जोबोद मोजां। बे सानुनि उनाव रुफानि मेडेल मोनबाय आरो। बेनिफ्राय दिल्ली केराला गठबान्धि आसे NLP दुख सदस्य एम बाथाया बुंदों जे गावजे बुंदोंमोन 200 केडार दाबो बाहेराव दङ होननानै बे 200 केडारखौ बुंबाय मा दिल्ली केरालायाव दाबो बिसोरो NLPनि बे मावथेफोरा ज' दङ बे। बेनिफ्राय অসম আৰক্ষী প্ৰত্যাহাৰৰ পাছতে দিছাই ভেলী সংৰক্ষিত বনাঞ্চলক নাগালেণ্ডৰ বুলি দাবী मा होननो एखेबारे आवसारिथार मा जि जागोन जे मोन्नैबो रायजोनि गेजेराव सावरायलायनाय जाबाय पुलिस बिफानखौ बोखारलायनाय जाबाय। बिनि सानब्रै उनावनो मा खालामखो नागालेण्डनि नागा मानसिफ्रा बै दिसय भेलिनि हाखौ गावसिनिसो होननानै दाबि खालामनानै माबा खालामबाय साइनबोर्ड लगायबाय मा होनो। बन्चित लगर हिलवारखनत आरक्षी आहत महिला सह 5 जनक ग्रेप्टार। दा नै भेक्सिन होनो थांदों कर'नानि नाथाय मोनाखै जे मानो भेक्सिन मोना मानो गैया बिदि उख्रायनानै अन्थाइ खुबैदों डाक्टार नार्सफोरखौ बे आरो इनि जायफोर गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय हिन्जावफोरखौ लाफानानै 7खौ एरेस्ट खालामबाय। बेनिफ्राय पेट्रलजात सामग्री 20% इथानल मोनसे बेबो मा जागोन फुएल एबा इन्धन आरो गारिनि थाव बेजों गारि सालायनो हागोन बे। दा जों आरो मोनसे रादाबाव थांदिनि 135 খন देशলৈ বিয়পিল ডেল্টাৰ সংক্ৰমণ আক্ৰান্তৰ সংখ্যা 20 কোটিৰ অধিক गिख्रंथाव गाज्रि रादाब बियो 135 देशाव सारफ्रावजोब्बायनो डेल्टा भेरिएन्टआ गासै 200 हादोर दङ बुहुमाव 200नि इसे बारा आरो 200खौनो हमबाय। बेनिफ्राय बिनि मादाव 135 हादोरावनो बे डेल्टा भेरिएन्टआ साग्लोबबाय आरो बेसेबां मानसि बेजों साफा जादों 20 कौटि बा गाज्रि बेयो गाज्रि रादाब आरो। बेनिफ्राय जाबाय बर' हान्थि सुक्ति मानि नल'आ हुंकार
रंजन दैमारी हह एनडिएफ बीर काराबंदी नेता केदारक मुक्तिर दाबिद सिडलित प्रतिबाद सिडलियाव प्रतिबाद खालामदों। जुदि रंजन दैमारी जों लोगोसे आरो जेलाव थानांनाय गुबुनफोरखौ माबा उदां खालामाब्ला जोङो बर' सुक्तिखौ मानिनाय नङा, बिटिआर सुक्तिखौ आरो। बिनिफ्राय जाबाय रादाबा देशत এবছৰত খাদ্য দ্ৰব্যৰ মূল্য বৃদ্ধিৰ নতুন অভিলেখ। हादोराव सारा हादोरावनो भारताव जि जानाय बेसाद बे जानाय बेसादनि बेसेन बांनाया रेकर्ड बा जि लिरमिन बे लिरमिनखौ सिफायबाय, बिराद दाम बांबाय। पाचलिৰ পৰা খাদ্য তেল, গাখীৰ, খাদ্য, শস্য সকলো महंगा হ'ল, दाम गोसा जाबाय गासिबो। थाव, संख्रि, फानलु, गाइखेर गासिबो। बेनिफ्राय केन्द्रीय उपभोक्ता मन्त्रालयৰ परिसंख्या। बेनिफ्राय पन्जाबर मुख्यमन्त्रीर मुख्य उपदेष्टार पद त्याग प्रशांत किशोर बे राजखान्थि सान्थौगिरिया प्रशांत किशोर जे बे पान्जाबनि सुबुरुनगिरि जानानै दंमोन, बे दा बे मासिखौ नागारबाय, रिजाइन होबाय। बेनिफ्राय बिश्वर हबादकै धन्यत्य महिला संगीत शिल्पीर स्वीकृति रिहानाया बयनिख्रुइबो धोनिसिन मेथाइ रोजाबगिरि आइजो जाबाय बुहुमाव। बेनिफ्राय 23 आगस्टनि পৰা खल खाबु पुरीर जगन्नाथ मन्दिर। मोजां खौरां, जायफोरा थांनो सानबाय थादों बिसोरो थांनो हासिगोन। फैगौ 23 आगस्टनिफ्राय पुरीनि जगन्नाथ मन्दिरखौ खुलिनाय जासिगोन। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय 85% हाक हिलाबारखन हन्त्राखौ कमिल काश्मीरत दाबि सरकार। भारत सरकारा दाबि खालामदों जे काश्मीराव पुलिसफोरनि सायाव, आर्मिफोरनि सायाव बिराद अन्थाइ खुबैहरोमोन। बे अन्थाइ खुबैनाया 85% खमायबाय आरो जि थिउरियाथि खामानि बेबो खमायबाय होननानै बुंदों। बेनिफ्राय तालिबाনৰ हुंकार प्रतिहत लबले आक्रमण करा हब मन्त्रि बिखाया। तालिबानफ्रा हुंकार होदों, हुमखि होदों जे खिथेर हगारनो थाखाय मन्त्रि एमएलए फोरखौ, अफिसारफोरखौ गाग्लोबगोन। बेनिफ्राय चीनर उहानत 2020 পৰা সৰ্বাধিক 2020 পাছত সৰ্বাধিক कर'ना रोगिक চিনাক্ত। चीननि उहानावनो सन्देह खालामो मानसिफ्रा। आमेरिका सन्देह खालामदों, सोरबा सन्देह खालामदों जे चीननि उहान होननाय लेबरेटरियाव बे कर'नाखौ जोनोम होदोंमोन, कर'ना भाइरासखौ। दा बे जायगायाव जोबोद कर'नाजों साग्लोबजादों मानसिफ्रा। बेनिफ्राय बिश्वत एदिনত आक्राন্ত हल 6.83 लाख लोक। सानसेयावनो सारा मुलुगाव कर'नाजों साग्लोबजादों 6.83 लाख मानसि। 10,117 जनर मृत्यु आरो मानसिया थैबाय 10,117। बेसेबां गाज्रि महामारी बिखेखकर हकियावनो डेल्टातকৈ अधिक घातक प्रजातिर হ'ব পাৰে आगमन। जा फैबावगोन कर'ना भाइरासनि भेरिएन्ट बे आरो डेल्टानिख्रुइ गिलुबालुसिन जानो हागौ। बेखायनो जोङो सांग्रां जानांगौ। सोरबा आरो कर'ना गैला होननानै बुङो। बे नंखाय बाथ्रा, कर'नाया दङ। बेनिफ्राय बलिभियार अभिलेख भंग কৰি ভাৰতে লাডাখক নিৰ্মাণ কৰিলে বিশ্বৰ ভিতৰতে সৰ্বাধিক উচ্চতাৰ পথ। सबसे गोजौसिन राजा लामाया दंमोन बलिभिया होननाय हादोराव। नाथाय दा भारत सरकारा लाडाखआव जौसिन जायगायाव लामा बानायबाय, बलिभियानिख्रुइ जौसिन जाबाय आरो। बेनिफ्राय खेलानि रादाब दङ। खेलानि रादाबाव मा मल्लजुज रूपजयारे देखक पन्चम पदक दिले रबिया मल्लजुजाव देरहानानै
बाथि मेडेल हादोरनि थाखाय लाबोनानै होफैबाय बेनिफ्राय আজি অলিম্পিকত গ্রেট ব্রিটেনের বিরুদ্ধে ব্রঞ্জ পদকের মেচ খেলিব ভারতীয় মহিলা হকি দলে দিनै आइजो हकी दलआ भारतनि आइजो हकी दलआ टकिअ अलिम्पिकआव ग्रेट ब्रिटेननि बेरेखायै ब्रन्ज मेडेलनि थाखाय जुजिगोन बेनिफ्राय भारतीय हकीर सनालि इतिहासर नतुन अध्याय आरम्भ हौवाफोरा ब्रन्ज मेडेल मोनबाय 41 बोसोरनि 41 इयार्सनि उनाव बेखौनो होनदों आरो सनालि दिन फैदों होननानै बेनिफ्राय मोनसे रादाबाव मा जि सहरत घड़ीत केतियाव 12 नाबाजे मोनसे नोगोर मोनसे सोहोर बेहाय माने घड़ीफोरा 12 बाजिया 11 बाजिसिमल' थायो घड़ीत আছে 12টা সংখ্যা কিন্তু বিশ্বত এনে এটাও ঘড়ী আছে যিটো ঘড়ী আন সকলো ঘড়ীতকৈ সম্পূৰ্ণ পৃথক এই ঘড়ীটোত কেতিয়াও 12 বজা নাই হয় ঠিকই পঢ়িছে এই ঘড়ীত নাবাজে 12 12আनो बाजिया 12 सिम लिरनाय दङ नाथाय खालि 10ल' बाजियो दा सिंनि खोथाखौ मिथिनो थाखाय गुबै खोथाखौ मिथिनो थाखाय जोङो रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायनांगोन आरो बेनिफ्राय नैबे दाखालिबो जों बेखौ मोनदों बे नाथा सेपेरिनि खोथा 11 বছৰতে পৰিগণিত হ'ল বিশ্বৰ অন্যতম মেধাৱী ছাত্ৰী আমেৰিকাত খবৰৰ শিৰোনামত এটি ভাৰতীয় বংশোদ্ভূত শিশু भारतारि नखरा नाथाय आमेरिकायाव नोगोरारि लानानै थाहैबाय बिस्रानिनो फिसाजो सासे नाताशा पेरी होननाया 20 बोसोरल' बैसो बियो मुलुग नाङैनो मोनसे इन्टेलिजेन्ट टेलेन्ट टेस्ट जादोंमोन बेहाय बियो बयनिख्रुइबो जौसिनाव थादों मुङा नाताशा पेरी बिनि सोमोन्दैबो जों मिथिनाया गाहाम जे अग्रदूतआ जोब्बाय दाना प्रतिदिन बे प्रतिदिन रादाब बिलाइयावबो अग्रदूतआव जा दङ बेनो दंसै थेवब्लाबो नैबे দুদিনত ওড়িশাৰ মুখ্যমন্ত্ৰী নবীন পটনায়কে আগবঢ়োৱা পৃষ্ঠপোষকতাৰ বাবে ঘূৰি আহিল সুদিন যে ওড়িশাनि মুখ্যমন্ত্ৰী गिबि मन्त्री नबीन पटनायकआ जोबोद हेफाजाब होदोंमोन मदद होदोंमोन थाखाय फैसायै जानाय लोंनाय बे भारतारि हकी दोलोनो आरो बेखायनो दिनै बे 40 बोसोर उनाव बे मानखौ मोनफिनदों बान्था मोननो हाबाय होनदों आरो बिदिनो स्पन्सरारबो थानांगौ दाने पेट्रनार थानांगौ पेट्रनेज खालामनांगौ अध्यक्ष विधायकर आचरणक उग्रपन्थीर तुलना करार उत्त्यक्त हदन आसाम आयेन आफादाव बे बिश्वजित दैमारी जे बुंथिगिरि बेयो सानैसो बे आवसारि दिन्थिनाय आखु दिन्थिनाय एमएलएफोरखौ नोंसोरलाय थिउरियाबादि नामा नोंथांमोना थिउरियाबादि नामा इदि होननायावनो दाय नांदों दा बोखारनानै लाफिननांदों आरो बेनिफ्राय 37 चार्जसिटेड कृषि बिखायार नहल शास्ति इसेबां दायनिगिरि अफिसार मोनबाय आबादारि बिफानाव नाथाय रावबो गिदिरफोरा बिसार खालामजायाखै बिसारनिफ्राय बारग'नो हाबाय मा जाबावनो बेनिफ्राय जाबाय मोनसे रादाब बे 15 खेव मानिবলৈ বাধ্য হল সরকার গ্রামাঞ্চলের গৃহ নির্মাণের বাবে পঞ্চায়েতের অনুমতির পর আরব বাতিল बै जे गामि ओनसोलावबो न' लुबा फैसा होनांगोन होनदोंमोन पारमिशन लानांगोन फैसा होनांगोन बेखौ बिराद होसिख्रावबायना जोंथ' मानिथाराखै दा गमामारै बेखौ बातिल खालामनांबाय नोगोरारिफोरा होसिख्रावनायनि थाखाय बिनिफ्राय मोनसे जाबा प्रहपनार परिणत असम नागालेण्डर सीमा चुक्ति बै जे दिसाइ भेलियाव माने गोरोबथा जाबाय नाथाय सानब्रै उनावनो नागा खायफा नागाया थांनानै माबा खालामनाय गावसिनि हा होननानै साइनबोर्ड लगायनाय बेखौ बुंदों आरो दानिया जों फैदिनि आमार असम रादाब बिलाइयाव बेहाय बे एखे रादाबफोरानो दङ अब्लाबो नैबे আহিব সৰ্বানন্দ কোভিড বিধি উঠাই 50,000 লোকৰ সমাৱেশৰ প্ৰস্তুতি এই যে সৰ্বানন্দ সোনোৱাল आसामनि आगु गिबि मन्त्री दा मिरु सरकारनि मन्त्री जाबाय केबिनेट मन्त्री बे आसामाव फैगोन
आरो बिराद गिदिर मेल खुंगोन कोविड जि प्रटोकल बेखौ सिफायनानै 50,000 मानसिनि मोनसे मेल खुंनो लादों मा होनबावनो आरो बेमारा बांबावथोंसै बेनिफ्राय हिमন্ত हवाहान्त मिजोराम आरो शक्तिकरि আহিল 2 मन्त्रि जे मिजोराम आसाम जि सिमना जेंना गोजोननाय गैयै बे गोजोननाय गोनां जानोसै सान्त जानोसै मानोना आसामनि सानै मन्त्रिया आइजलाव थांनानै मिजोरामजों गोरोबथा खालामनानै फैबाय मोर फट' जथे तथे नलगाबो मुख्यमन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि हिमন্ত बिश्व शर्माया बुंदों आंनि फट'खौ जेराव मेरावनो दास्थाब वालफोराव बे आरो औ सासे दंमोन ना ईश्वर चन्द्र विद्यासागर बेंगलनि गोदोनि पण्डित बियो गावनि बिमानि आरो गावनि फट'खौ साफाय होआखैमोन मानोना गाबोननो गारगोन मानसिफोरा गाग्लिगोन लामायाव बेखौ सोर सैज्य होनो बे आरो बिनिफ्राय 2030 सনত अসমत सकलो गाड़ी चलिब इथानलजों गाड़ी सोलिसिगोन 2030 मायथाइनिफ्राय बे इथानलाबो मोनसे फुयेलानो आरो बेखौ मानिफ्राय बानायनाय जागोन जोबोद गुरुत्व होदों आसामनि मानसिफ्रा थाखा गोनांफ्रा बेखौ दिहुननो थाखाय आवगायबोनांगौ थाखा सोसननांगौ बेन्दों बे इथानल होननाय थावखौ औवानिफ्राय जरखायै औवा गोरान ओमफ्राय खुसेर फेरेदनाय साबाया बिनिफ्राय नारानिफ्राय बिदिनिफ्राय दिहुननो हायोनो जोबोर मोजां खौरां बिनिफ्राय जाबाय लाभलिना हिमार राज्यत एजन किशोर साइक्लिस्टर हाराहास्ति सासे साइक्लिस्ट जोबोर साइकेल सलायनो इहा माबा कम्पिटिशन खालामनो आरो गोसो नाथाय बे लाभलिना हिमानि देशआव बे साइकेल सलायगिरि सासे सेंग्रासाया खैफोदाव माने जेबो अनसुंथाइ मोनाखै जेबो हेफाजाब मोनाखै ओमफ्राय मोनसे रादाब गुवाहाटी युवती यौन निर्यातन अपराधी पलातक सासे आइजोखौ 16 बोसोरनि सासे आइजोखौ गावसिनिनो सोमोन्दोआव बिमाय जायो असे बिमाय नङाब्लाबो बिमाय जायो बेनो माने जिनाहारि खालामनो नाजादोंमोन दा रादाबाव लिरदों जिनाहारिखौ खालामफुंनो हायाखै नाथाय मा फोथायनो बे जे मुस्लिम मानसि आरो बिसिनि समाजाव बेफोरो खोब जासै जोंनि समाजाव जाहाथे बेफोर जाया बेनि थाखाय जोङो सांग्रां जानांगौ बे थुक्राझार थिंजाय जानाय रुनिखातायाव जानाय बेफोरखौ जोङो एखेबारे होबथाथारनांगौ बेनिफ्राय हाउस फेडर भूमि कार्ड दखलत हाउस फेडनि जे न' लुनाय बेहायनो पेन्सन अफिसाबो दङ आरो माबा माबि डिरेक्टर अफिस दं नारिकल बर्ड दङ कक'नाट बर्ड बे अफिस न' लुनाय हाया सोरनि दखलाव बेखौ सोंदों आरो बेखिनियानोसै आमार अखमनिफ्राय दानिया जों थांदिनि सेन्ट्रेल होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ इन्डो पेसिफिक नेशंस शार्पेन क्लोज एगेन्स्ट चाइना विथ US वेपन्स चाइनाया गंग्लायथारा रावजोंबो गोरोब नागिरा US जोंनो जाथों इंलेन्डजोंनो जाथों जार्मानजोंनो जाथों अस्ट्रेलियाजोंनो जाथों गोरोबनायाव गैया दा बेनिखायनो इन्डो पेसिफिक गाव जायफोर हादोर दङ बे हादोरनि सोरखारफोरा US खौ लाफानानै आमेरिकाखौ लाफानानै जे चाइनानि बेरेखायै गसंख्रांदों बेनिफ्राय आसाम मिजोराम एग्री टू फाइंड एन एमिकेबल सल्यूशन बोरैहाय रुजुरुमुयै माबा खालामनो हायो गोजोननायखौ लाबोनो हायो आसाम मिजोरामनि गेजेराव सुग्लायनाय लाबोनो हायो बेखौ जोबोद फ्रेन्डलि मेनारजों लोगोथि बिसुगि आखलजों लाबोनो नाजादों बेनिफ्राय बेहाय जों आरो फरायलिया सेन्टिनेलनिफ्राय दाना जुग संख बे बांला रादाब बिलाइ बेहाय दङ
मोनसे सीमान्त राज्य पुलिस नय समझौता असम मिजोरामनि दा आसाम मिजोरामनि गेजेराव जि समझौता जानाय अतुल बरा थांदों बेनिफ्राय अशोक सिंहाल थांदों बे रादाबखौनो होनदों बारे बारे मोनफ्रोमबो रादाबाव रादाब बिलाइयाव दंब्लाबो बेखौ आरो माबाबावबाय फरायबावबाय जे सिमनायाव पुलिस नङा बुजिलायनायनि गेजेरजों रुजुरुमुयै बे जेंनाखौ सुस्रांनांगौ बेनिफ्राय मिजोराम यातायात निषेधाज्ञा प्रत्याहार मिजोरामाव थांनायखौ होबथादोंमोन ना गारि मटर मानसि बेखौ उथायनानै लाबाय मानोना थांबा हगार हरबा बुथारनो हागौ बिदि गिनायमोन आरो दा बे गैला गोटा देश आज नाचছে मनप्रीत के फने बोललेन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्रिया मनप्रीत कौरखौ मेडेल देरहानायनि थाखाय बरायदों आरो नरेंद्र मोदी फनाव खोन्थाहरदों जे नोंनि मेडेल मोननायनि थाखाय सारा देशानो रंजादों मुसादों नों माबार फैदो ए आरो बेनिफ्राय मोनसे रादाबाव बेहाय जे अन्यদের বঞ্চিত করে শুধু गोरखाদের कैन CAA এর सुबिदा CRPC बेथ' एखेबारे गाज्रि खोथा जादोंथ' आरो माब्रै नेपालिनि बेलायाव बिदेशी गैला देशी गैला जेबो गैला जाय नेपालियान फैयो माने बेखौनो CAA आव भारतारि खालामो मा जाखो बियो दा बेखायनो CRPC आ होसिख्रावदों बेखौ जों मानिनो हाया बेखिनियानोसै बेनिफ्राय जों दिनै दाना गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय दैनिक जनमभूमि बेहायबो बे गुबुन बिलाइफोराव थानाय रादाबानो दङ थेवबाबो नैबेहाय निरपेक्ष बाहिनी सীমান্ত दायित्व अर्पणत उभय पक्ष सन्मत बे मिजोरामनि आसामनि बाथ्रा जे निउट्रेल फोर्स जेरै CRP SSB BSF बिसोरथ' निउट्रेल बिसोरखौ दोननायनि बाथ्रा सानलायगोन बे आरो आसाम मिजोराम सिमनायाव बेनिफ्राय बुंदों मा लाभलिनानि खोथा रिङर रानिक बाध्यमाने सहाय करिब बुलि घोषणा आसामाव जे लाभलिना बरगोहायखौ नङा दस्राबो फैबा जे सहाय खालामगोन होननानै रां थाखाय फैसायै सहाय खालामगोन होननानै खोथा होदों बेनिफ्राय पन्चायतर जरियते ग्रामाঞ্চলের কোনো कर आरोपर सिद्धांत নাই सरकार रन्जित दासआ बुंदों बेखौ मानो बुंखो बेखौ दासै जे पन्चायतनि जोहै गामि ओनसोलाव न' लुनायनि थाखाय बा मानिबा थाखाय खाजोना जाबसिननायनि टेक्स जाबसिननायनि जेबो थांखि गैया बेनिफ्राय बिखेक परीक्षा सेबार जानोनि बिराद होसिख्रावबाय थाबायना बिराद सुखुयै जाबाय दा सेबाया सेकेन्डारि एजुकेशन बोर्ड अफ आसामा जर'खा मोनसे आनजाद फजनो थाखाय थामथिम खालामदों आरो बेवहाय होनदों छात्र छात्रीসকলে 6টা বিষয়ের परीक्षा দিব লাগিব फरायसाफोरा जायफोरा परीक्षा होनो गोसो बिसोरो मोनद' आनजाद होनांगोन बे आरो बेनिफ्राय কাজিৰঙাত 100 কোটি লিটাৰ পানী সংৰক্ষণৰ পৰিকল্পনাৰ সফল ৰূপায়ণ হ্ৰাস পাইছে বন্য প্ৰাণী মানুহৰ সংঘাত কাজিৰঙাयाव मानसि आरो जुनादनि गेजेराव जि खमलायनाय नांलायनाय बियो खमायबोबाय बे खामानिखौ सोर मावदों बे दै जगायनायखौ बलिउडर तारका अक्षय कुमार आरो टाइगार कनजारभेशन फाउन्डेशनर सहयोग अक्षय कुमाराबो इहाय थाखा दान खालामदों बेनिफ्राय जोङो थांदिनि जोबथा रादाब बिलाइयाव बे जाबाय दैनिक असम बे दैनिक असमाव नैबे रादाबा दङ टकिअ'त रुपे ब्रन्जे उज्जीवित भारत मोनबेसे मोनदों गासै मोनबाल' जादों बेबो सना गैया थेवबाबो बाख्नायदों देशखौ जे बा टकिअ'आवनो रुपा आरो ब्रन्जनि मेडेलजों
भारतआ जोंख्लाबदों मा होनबावनो दे बाख्नायनानै लादो अखम मिजोराम हान्थि सुक्ति बे गुबुन रादाब बिलाइफोराव थानायखौनो बुंबावबाय बिनिफ्राय भेक्सिनर जगान हिमित हरबान्म टिकाकरण बिलम्ब हब भेक्सिननि आंखाल दा बयनोबो भेक्सिन होनाया थाबनो जाफुंनाय नङा बेखौ होनदों आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दुगा दुगा बुंदोंमोन ना आसाम सोरखारा दिनै भेक्सिनखौनो होनो हाया जादों बेखायनो नगावआव बे अन्थाइ खुबैलायनाय जानाया बेनिफ्राय जोङो दिनैनि जि रादाब बिलाइफोरनि रादाब फरायनाय बेखिनियावनो दोनबाय जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि हाबाफारिखौ फोजोबनानै आंनि गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननो हामलायनाय मोजां मोननाय आरो सिबिनाय बावनानै एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।